फैगौ बोसोरनि इंराजि मायथाइनि फेब्रुवारिनि 11, 12 आरो 13 सानथामनि हाबाफारिजों जों बे तामुलपुर जिल्ला बर' साहित्य सभानि बर' थुनलाइ आफादनि सिङाव बे गोजोन फोथाराव जोङो सानथामनि हाबाफारि लानानै खुंगा 61थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ जों बेवहाय लादों आरो थांनाय बोसोराव जोङो लादोंमोन बे थान्दै मेल आरो बे थान्दै मेलनि जोबथा सानखालि जोङो बारहुंखानि थाखाय जोङो खुंफुंनो हायाखैमोन आरो जोङो बिटिआरनि चिफ बिथां मानव गेदेर प्रमद बर'जों सावरायनानै जों तामुलपुरखौनो लाफिनदों आरो बिथाङा बेवहाय गाजा गोमजायै खुंनो थाखाय बिथाङा बे थांखिखौ जोंनो होदों। दिनै जोङो बेवहाय बे गोजोन फोथाराव बे गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय आरो गाहाय खुन्थिया गायसननायाव गोबां बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावथि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि आरो गुबुन गुबुन दल संगठननि हान्जाफोरनि मावथि बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाफैदों आरो गोबां बिटिआरनि इएम एमसिएलए बारग' एमएलए आरो जायगानि एमएलए दैमारि बिथांजों लोगोसे बारग' एमएलए बिथांमोनहा बेवहाय बाहागो लादों। जोबोर गोजोनथाव बाथ्रा। जोङो बेवहाय जाति धर्म निर्बिखेखे बेवहाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर दङ। बे गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो दिनै बेवहाय ज' जाफैदों आरो बिथांमोनहा जोंनि बे हारिमायारि आफाद बर' थुनलाइ आफादनि जिथु जथुम्मा जागोन बेखौ रंजा बाजानि गेजेरजों खुंफुंनानै हरनो थाखाय बिथांमोनहा जानजि खाफ्रादों। बियो जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो जोङो देग्लाय जोंनि जिथुनिखि हाबाफारि थागोन बे हाबाफारि बायदियै जोङो गुबुन हादरनि नङाबाबो जोङो नेपालनि बेनिफ्राय मेघालयनि त्रिपुरानि बांलादेशनि जोङो थान्दै लिंहरनो सानदों बेवहाय आरो जोंहा बर' रावा जिहेतु 90 फारियाव हाबनाय राव आरो बे मोनसे आसामनि वान अफ दा अफिसियेल लेंगुवेज राव हिसाबै गनायथि मोनखानाय बे रावखौ जोङो मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो इ-लार्निं इ-टिचिं इ-इडुकेसन बे लाइनाव जोङो डिजिटेलाइज फर्मजों लांनो थाखाय जों नाजादों आरो एसेयावनो नोंथांमोना गोजोननाय मोनगोन। जों एस्क'सिस होननाय मोनसे माबाजों डिजिटेलाइज मोनसे अर्गेनाइजेसनजों जों टाइ आप जानानै जोङो इ-इडुकेसन इ-लार्निंनि माबाखौ जोङो खालामनो हादों आरो इ-लाइब्रेरि खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ आरो जोङो भारतबाणी बे सरकारि मोनसे अनुस्थान बेवहायबो जोङो बर' रावखौ सोनो हाबाय। बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्मा बेखौ तामुलपुराव फैगोन बोसोरनि 11, 12 आरो 13 फेब्रुवारि खालाराव खुंनाय जागोन आरो बेनि थाखाय बानजाय आफादा दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। बे गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होनायनि थाखाय आं बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ गिबियावनो साबायखर जासियो आरो लोगोसे बानजाय आफादनिसिम जोंनि फोथायनाय दङ जे बे जथुम्माखौ जोबोद मोजाङै जाफुंसार होनो हागोन आरो रायजो राजानि मदद सरकारनि मदद थायोब्ला बे जथुम्माया जेरैबो जाफुंसार जागोन आरो बे जथुम्माया मोननै बिथिङाव जोंनि थाखाय जोबोद गोनां होननानै सानजागोन। सेथिया जाहैबाय नेशनेल इडुकेसन पलिसि आरो बर' बिजों। बे नेशनेल इडुकेसन पलिसियाव बर' बिजोंखौ माबोरै दावगाहोनो बा बर' बिजोंनि सोलोंथाइनि जेंनाफोरखौ माबोरै सल्भ खालामनो हायो बेनि सोमोन्दै बे जथुम्मायाव गुवारै सावरायनाय जागोन आरो लोगोसे नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव बर' थुनलाइखौ लांनायनि थाखाय आथिखालाव बिटिआर सरकाराबो हाबाफारि लादों आरो जों बर' थुनलाइ आफाद सिगांनिफ्रायनो लाबाय थादों। जयैनो माबोरै मावफुंनो हानाय जायो बेनि सायावबो गोदान लामा हान्थिनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। बे बिथिङाव मोननै बाथ्राखौ जों बुंगोन बर' थुनलाइ आफादनिफ्राय। मोनसे जाहैबाय आसाम सरकारनि गाइडलाइन मथे सोलियोब्ला बर' बिजोंखौ फोथांना लाखिनाया गोब्राब जागोन। बिनि थाखाय बिटिआर सरकारा गावनि फारसेनिफ्राय एसेब्लाबो आलादायै मावथांखि लानांगोन, पलिसि लानांगोन आरो 100% स्टेट गभर्नमेन्टनि गाइडलाइनखौ फल' खालामोब्ला जोङो बिटिआर सरकारा बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होनो हानाय नङा। बे बेलायाव बिटिआर सरकारा गाव हारसिङैनो मोनसे पलिसि लानांगोन आरो गुबुन मोनसेया जाहैबाय एनइपिआव जोङो एनइपिनि पलिसियाव बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सोसननानै बेखौ स्टेट पेट्रनाइजेसन एबा नेशनेल सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे पेट्रनाइजेसन जों लानो हानांगोन। अब्लानो बे जागोन। दा थाबैनो आसामनि चिफ मिनिस्टारा बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद
आरो बिटिआर सरकारखौ बे बिथिङाव सावरायनो हांख्रायगोन होननानै जों मिथिनो मोन्दों आरो फैगौ समाव जोङो आसाम सरकारजों सावरायनानै बे जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन। बे 61थि बोसोरारि जथुमाव जोङो भारतनि हादरगिरि थामहिनबा राष्ट्रपति बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायनो नागिरदों आरो हादरनि सेथि सुबुं रामनाथ क'विंद थामहिनबा राष्ट्रपति बिथाङा जुदि बे बर' थुनलाइ आफादनि तामुलपुर जथुम्मायाव बाहागो लायो अब्ला बियो बर' थुनलाइ आफादनिल' नङा तामुलपुरबासि रायजोनि थाखायबो मोनसे जारिमिनारि जाथाय जानानै मिथिजागोन।